गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनानै एप्रिसियेट खालामनो हागोन। आंनि बे खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मुंदांखा थियेटार आर्टिस्ट गजराज नगर बिथाङा मोनसे मुहिगोनां फाव खालामगोन मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलाव। बै थियेटारनि मुङानो जाबाय ताज महल का टेन्डार। बै थियेटारखौ 1 फेब्रुआरि खालि बेलासिनि 6 बाजियाव बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव देखायनाय जागोन होनना बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायना होदों आरो थियेटारनि फावथाय नायनानै मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफोरखौ फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। मुंदांखा गायदे हेलेनानि मुङै काबादि बादायलायनायाव चिरां जिल्ला एबसुआ देरहासार जानो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्मायाव मुंख्लं गायदे हेलेनानि मुङै काबादि बादायलायनायाव चिरां जिल्ला एबसुनि बादायारिफोरा देरहासार जानो हादों। जोबथा बादायलायनाया चिरां जिल्ला एबसु आरो तामुलपुर जिल्ला एबसुनि गेजेराव जादोंमोन। फिसाजोनि जिउ गोमानायखौ गोसोखाङै खाङै जोनोमगिरि बिमायाबो जिउ गोमालांबाय। फिसाजो सात्रिनि बसुमतारिया कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसामोन। थांनाय 3 दान सिगां फासि नांना थानाय थासारियाव फिसाजोनि गोथै देहाखौ बोखांनो मोन्दोंमोन। दिनैसिम फिसाजोनि थार बिजिरनाय नागिरना मोनैयाव बिमायाबो सानस'हायैयाव जिउ गोमायो। गरेस्वर थानानि सिङाव थानाय नावकाथा जाब्रांपारा गामिनि थांनाय 2022 मायथाइनि 28 अक्ट'बर खालारखालि कटन मुलुगसोलोंसालियाव फरायनानै एम.ए. थाखोखौ उथ्रिसार जानो हानानै गुबुन मोनसे सोलोंथाइ लाबाय थानाय समावनो हरखाबै गावनि जिउखौ गावनि थाग्रा खथायावनो जिउ फोजोबनानै लानाय सात्रिनि बसुमतारिनि जिउ गोमानायखौ जोनोमगिरि बिमायाबो हरखाबै रुंसारि जालांबाय होननानै फोरमायदों नखरनि सुबुङा। दासिमाव मा जाहोननि थाखाय थैदों बै फरायसुलिया बेनि जेबो नायबिजिरनाय मोननो हायाखै। ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरसालिया जथुम्माया 28 जानुवारिनिफ्राय जागायनानै 29 जानुवारि मैया जोबनानै थाङो। 117थि परबतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरसालिया जथुम्माया मैया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। बे जायगायावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ 1860 मायथाइनि 18 एप्रिलाव परबतजरानि काजिगामियाव जोनोम मोन्दोंमोन। बेनिफ्रायनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोमखौ दाब दाब जायगायाव फोसावदोंमोन। अर खामनायनि जाहोनाव गलानि गासै धोन सम्पति गोबां मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जायो। जाथाया जादों कार्बि आलं जिल्लानि लांहिन नोगोरनि ऋतिक दासनि गलायाव मैया फुंनि 4 रिंगासो समाव हरखाब अर नांदोंमोन। अर खामनायनि जाहोनाव गलानि गोबां मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जायो। मानि थाखाय बेबादि अर खामदोंमोन बेनि सोमोन्दै मोजाङै मिथिनाय जायाखै। होनब्लाबो जायगानि मानसिफोरा सोरबा बुंदों कारेन्ट सर्ट सार्किट जानायनि थाखायनो बे अरा खामदों होनना मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव अल बड' स्टुडेन्ट इउनियननि संबिधाननि समाय लानानै दिपेन बर' बिथाङा 2 बोसोरनि आफादगिरिनि मासिखौ एंग्लायनानै होयो आरो बिथाङा बुंबावो बे बोसोरनैनि गासै हाबा मावनायाव जोंनि बोसोनगिरि गाहाय नेहाथारि आरो लोगो गाहाय नेहाथारि गासै बिबानगिरिफोर आरो जिल्ला दखरा गासै एबसुनि मावथिफोरा जिखिनि मदद आरो थुलुंगा होनायजों लोगोसे खामानि मावनायनि गोहो होबोनायनि थाखाय बिथां दिपेन बर'आ गासैनिसिमबो साबायखर बावनानै गावनि बिबान सिफायनाय हाबाफारिखौ मावफुङो। आरो बिथाङा बुंबावदों दि गाव जथेस्थ' बैसो जाबाय। बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिया स्पिड खामानि मावनो हानाय, 24 घन्टा सम सार्भिस होनो हानाय आरो डायनामिक जानांगौ। लिडारशिप थियारि खालामनांगौ आरो गोबां जेंना दं। लोगोसे बैसोआबो बांबाय आरो माखासे पार्सनेल प्रब्लेम्स आरो देहायारि उसुबिदाबो दं। बेखायनो बिथाङा हाउसआव फोरमायनानै होदों गावनि बादै जायखिजाया बिबानगिरिखौ नोंथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान आफादगिरि गाहाय नेहाथारि हिसाबै मोजाङै सायख'नानै टीमखौ बानायनांगौ होनना दिपेन बर' बिथाङा
फोरमायना होयो। नाथाय दायो मिथिनो मोननाय जाबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान बिबानगिरि महरै दिपेन बर' बिथांखौ आफादगिरि आरो खनेन्द्र बसुमतारी बिथांखौ गाहाय नेहाथारि महरै फिन सायख'फिननाय जाबाय होननानै। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबसिन गाहाय फोरोंगिरि बान्था मोननो हादों बिस्वनाथ जिल्लानि आलुफारा गुदि फरायसालिनि फोरोंगिरि मुस्रि अमरेन्द्र बसुमतारी बिथाङा। तामुलपुराव जानो गोनां इन्टारनेशनेल काबादि मेट्स फोथारखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा नायबिजिरहैदों। बे मेट्सआ जागोन तामुलपुर हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव। बिथांजों लोगोसे थांफायो एमएलए जलेन दैमारि, इएम रनेन्द्र नार्जारि आरो एमसिएलए हेमेन्त राभा बिथांमोना। दिनै मेथाइ रोजाबगिरि पावनदीप राजाना तामुलपुराव फैगोन। बिटिआर एकर्डनि सानाव मोनानि हारिमुआरि आफादाव बिथां पावनदीप राजाना बाहागो लाफैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै हौवासाफोरनि आबुं माराथन खारनाय बादायनायाव बान्था मोनगिरि बिथांमोननि मुङा फारियै सेथि बान्थाखौ मोननो हादों कक्राझार जिल्लानि अलंबार ब्रह्म, नैथि बान्थाखौ मोननो हादों बेबो कक्राझारनिनो दिमासा ब्रह्म आरो थामथि बान्थाखौ मोननो हादों। बेवहाय साथाम बादायारिफोरखौ लानाय जादों कक्राझारनि बिरफुं नार्जारि आरो उदालगुरिनि बकत सिं बर' आरो सनजय बर' बेबो उदालगुरिनिनो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो आरो सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।